सानैसो माने बिथांनि गिबा बेनो आरो थालिर मैखुन Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं. दायो थांनो ओंखारदों बर'मानि क्लासावहाय. दायो न'निफ्राय ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय नंगुमैयाथ' थांनो हाला नालाय ओमफ्राय आदाया दोनहैसिगोन आरोना आंखौ बे साननैसोथ' लाइन गारिजों थांगासिनोमोन ओमफ्राय एसे नैबे गुमैनि गारियाबो एसे प्रब्लेम जाना दङ थ' बेखौ माने फाहामनो लाङोना आदाया बेनिखायनो गारिजोंनो फैफाबाय आंबो बर'मायावहाय फाहामगोन ना थ' नायलांबाय थादो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै थ' क्लासाव मोनफैबाय लोगोफोर आदाया आंखौ दोननानै गारि फाहाम थांबाय आरोखि ना ओमफ्राय आगैमोनाबो क्लासाव मोनफैजोब्बाय माने आगैमोना सानैल'खासै दा क्लासाव गोदानै फैनाया थ' आगैमोनाबो दा 3 days जाबाय 3 daysआवथ' मेचिन गाफेरियाबो गानो रोंबाय सिलाय रोंबाय थालिर मैखुन बिथाङा लाबोनानै बेरायनो थांनांगोन ना दैयाथ' मालाबोदो नोंनो खखिया बल सुदोस' बल आङो गादादा बिलांगोन मोनसे खामानि माव नियाव थाइसे थाइसे सोनसो दे बा मालाय सुखे जागा जालाय बुस्थु लाबोदो सुखे मोननायखाय हाजि जि मिनिलायदो थ' लोगोफोर क्लासा जोबथ'लायबाय दिनैनि थाखाय ओमफ्राय आगैमोनाबो थांबाय क्लासनिया सानैल' नालाय दासान्दि ओमफ्राय बै नैबे आगैया आरो मुसलपुरनि आवगायनो क्लास लाखांनायमोन आरो ओमफ्राय दसे टाइम फैबाय ओमफ्राय बिगुमैनि थाखाय एसे जानाय माबा माबि हरदो आरोना दा न'आव थांनासो आं देखायहैसिगोन फाय फाय आगे थांदोंबा फाय फाय जा आइया थांनिफ्राय दखान थांना थांसैलाय थाङो दखानाव दायो क्लास जोब्बाय क्लास जोबखांनानै बर'मायावहाय एसे बाजार दङ मानो होनबा आयाबो बाजार खालामथारनो मोनाखै नालाय ओमफ्राय स' आंनो एसे बाजार खालामना लांसै होननानै दखानावहाय हाबबाय आरोना लोगोफोर एसे बाजार खालामनानै लांखानोसै थ' जेन थेन न' मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै मालाय गुमैनो हरदो गिफ्ट बिमाफोरा नोंनो हरदो नालाय नोंनो फैदों आं मोनबा बेसेबा थेरे थेरे मोजां मोजांथारनो फिसा फिसा सुस्मिता आगै हरदो सुस्मिता आगै धन्यबाद कफिखौलाय मानो बख'दो थान्दायावलाय अ थालिर मैखुनखौजो आपेलखौजो हरदो जागोन दे गोजोननाय थाबाय बेखौ आरो बियावसो हरदों न' खाथिनि बियावसो जाहैनोसै न'आव थांनानै बे साननैसो माने बिथांनि गिबा बेनो आरो थालिर मैखुन ओमफ्रायो रेडिमेड बरथा जानो लुगैदों होननायखौ लाबोदों आं नै बेमारिया मानेखौ लाबोदों आङो माबायाव ओरैनोसो होनाय जायोना माबायाव न'आव ओजोंहाय माबायाव आइ लोखिनोलै सेथ्लायावथ' होबायानो बेखौ आइ लोखिनि अगनिफ्राय धुप थुनो जागा गैयाना धुप थुग्रा लाबोदों मोननै थ' नंगुमैया बेसेबा जानो लुगैनायनो ओमफ्राय मालाबानो बिदोंमोन आरोना बेखौ जानो लुगैदों होननानै ओमफ्राय दिनैसो आङो बाजार खालामनो हाबबाय नालाय थ' गोसोखांनानै लाबोफाबाय ओमफ्राय गांसे एवनानै होग्रोनोसै बानायनाङा होनबा आं जागोन खावसे बानायनासो लाबोबाय दुगैनाय दा आंहा दुखाननो हायाखै दासो ओंखारदों जानो
थाव बानलु नांगौ नायाव पुरा थान्दा न'आव खाथियाव जिराय लानानै साहा लोंगासिनो आरोना लोगोफोर गासिबो बाबु बाबु इखि नाय मोजाङै मिरामिस खाना बाथोन आलु फान्थाव बुट भाजा खारदै सोरनि मोजां मोननाय मैगं खोन्थाहरदो कमेन्टआव नोंलाय मोजां मोना मोना खारदै बाहाय मोजां मोनो ना बेदर थानायबासो स्माइल जागौमोन बिथाङा दिनै मिरामिस थुङा गुल्ला गुल्लि गुदुं गुदुं हावा हावा माबायदि खानाया बाबु लांफायनो नोंबो थ' लोगोफोर पुरा ओंखाम थोरसिया फैनाय लोगो लोगो पुरा ओंखामखौ जानो आथुर जागासिनो आरोना मानो होनोबा फुङाव ओंखाम एसे जानानै थांनायानो ओमफ्रायो ओंखाम जाखायासै ओमफ्राय सानसे बिदिनो थाबाय जेबो जाखायासै आरोना ओमफ्राय पुरा उखैखादोंमोन उखैनायालाय ओमफ्राय दिनथ' मिरामिसबाबो बहुत मोजां मिरामिसानो बांसिन मोजां जायो मानो होनबा सानफ्रोमबो ना बेदर जाबाय थानायाबो मोजां नङाथ' जल्दि जाना लाग्रोनोसै लोगोफोर पुरा आथुर थ' लोगोफोर पुरा ओंखाम जानानै मानासो आङो फ्रेस जाबाय आरो मानो होनबा आं क्लासनिफ्राय फैनानै मोनाखाबायमोन ओमफ्राय साहा लोंबाय मा लोंबाय ओमफ्राय बिदिनो अर सायै थाबाय बिदिनो ओंखाम जाखाबाय ओमफ्राय दासो स्र' फ्रेस जाबाय आरोना ओमफ्रायो थ' जेबो कन्टेन्ट गैया जास्ट ओरैनो लाइफआव मा खालामदों मा जादों मा लोंदों अबाव मा खामानि मावदों बेनोल'सै बेनि थाखायनो दैलि ब्लग लाबोबाय ओमफ्राय सासेयाबो हालानो नै गोजांसोबायनो उन्दुनोसैनो गोजांबाय लोगोफोर जबाय थानो हाया बिथाङा दिनैनि दिनाव आरोना बिबनांनिफ्राय गिफ्ट मोनदों बेबो बिराद इम्परटेन्टमोन आरोना बे बिराद मुल्यबान आरो बे गिफ्टआ आगै सुस्मितानि गिफ्टखौ मोननानै थ' सस्मिता आगै थेंक इउ सस्मिताया लोगोफोर बियो बर्मायाव काटिं क्लास लादोंमोन आरोना जोंना गावदांनि सेन्टारावनो ओमफ्राय बेवहाय लोगो मोननायमोन ओमफ्राय फिथाइ सामथाइ हरदो आपेल बेनिफ्राय खालि मैखुन होनना बुङो जोंनिथिं बेलेगथिं मा बुङो मिथिला पुरा माने बिबनाङा बिगुमैखौ बिराद थाबनो स्ट्रं जाथोंनानै जिखिनि अपारेसन खालामदों बे गाराया माने रानबोनो थाखाय थालिर मैखुननिबो गोनांथिखामोन बे बिराद मुल्यबान बुस्थु हरदों थेंक इउ बेबो मोनसे नङा मोनबा गोसो गोरबोनिफ्राय मोनबाया खमसे खम सानबा थांगोन ना थेंक इउ दे आगै सस्मिता थ' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामो नोंथांमोनाबो जोंनि भिडिअखौ नेनानै थागोन होननानै थ' बाय बाय लोगोफोर